रिल्स बानायनायखौ बिथाङा मेगन सादों बा मा जादों बेखौबा मिथिया आंबो सिनाया बिथाङाबो आंखौ सिनाया आंखौ ससियेल मिडियायावल' नुयो बिथाङा आंनि रिल्स बा भिडिअ आंनि चेनेलखौ बन्द खालामनायनि मोनसे धमकी हरदों आरो हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे नोंथांमोना ससे क्लिपखौ नुनानै जे मिथिबाय जानो हागौ जे दैमारि कारजिम नामा जे बेखौहाय धमकी होदोंनो सोरबा उदालगुरियाव फैनानै जे बेखौहाय धमकी माबा खालामगोन होननानै जे बिथाङा फोरमायदों नै दैमारि आब' बे पिस्तलखौ लाना थां नोंखौ जाय धमकी होनो फैगोन ना बेखौ थेव थेव मारिना हो नै बिदि गुलियाव ओंखारलांगोन दै नै खारलाक नै बिदि ओंखारलांगौ आरो ना बेयो बिदि ओंखारलांगोन बेखौ सिथाबना हो एकदम सिटौनो लगायना हो जे बिथाङा जे मा फोरमायलांदो जे नोंथांमोना नायलांदो। हेलो लोगोफोर आङो दिनै नोंसोरनि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअनि जायफोरा मिन्थियो बिनि एन्सारखौ आंनि कमेन्ट बक्सआव आरो लोगोसे आंनि प्राइभेट मेसेन्जाराव हरबानो जाबाय अबे डिस्ट्रिक्टनि आंबो मिन्थिया जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिथ' जानाय नंखाया आरो बिनि प्रफाइलाबो लक प्रफाइल मारिना लादों आरो साबि मारिना लानाय माने आंनि भिडिअ बा आंनि रिल्स बानायनायखौ बिथाङा मेगन सादों बा मा जादों बेखौबा मिथिया आंबो सिनाया बिथाङाबो आंखौ सिनाया आंखौ ससियेल मिडियायावल' नुयो बिथाङा आंनि रिल्स बा भिडिअ आंनि चेनेलखौ बन्द खालामनायनि मोनसे धमकी हरदों आरो आंखौ बा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनानै आंखौ खर' बुख्रुबनो नागिरदों आंखौ बुथारनो नागिरदों बिथाङा आरो माने आंखौ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनानै बा जोंनि न'खराव फैनानै आंखौ बुगोननो आरो माने आंखौ आंनि खर'खौ बुख्रुबनानै आंखौ बुथारना दोनगोननो बेफोरबायदि धमकी हरदों आरो माने आंथ' नोंनिथ' जेबो जाना लायाखै आंखौ बेबायदि खर' बुख्रुबनो मानसि बुथारनो आरो मोजां मानसियाथ' बेफोरबायदि मानसि बुथारनायनि खर' बुख्रुबनायनि बेबायदि मालाबाबो खोथा बुंनो हाया जाय मानसिया निसायाव थाबाय थायो ड्राग्स गान्जा फाग्ला बेफोरबायदि खर'फोरा थिग गैयि मानसिफोरासो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंहरनो हायो आरो जायफोरा सिनाय मोनो बिथांखौ कमेन्ट बक्सआव आंनो खोन्थाहरबानो जाबाय बिथांनि मुङा प्रितम नार्जारी नोंथाङा आंनि भिडिअखौ नुदोंब्ला खोनासंनानै नोंनि जाथि बा आंनि खुरमाबो नङा आं नोंखौ सिनायाबो नोंबो आंखौ सिनाया आंनि डिस्ट्रिक्टखौ नों उदालगुरि होननानै मिथिनो हागौ नाथाय आंनि एड्रेसा अबे गामिनि बा आंनि मुङा मा मुं बा आंनि बिमा बिफा आंनि बिदा फंबाय नों आंखौ सिनाया आंखौ बेबायदि दम हरनानै जेबो लाब गैया नों आंखौ जाहोनाङाखै नों आंखौ फरायहोनाङाखै बा आं नोंनिफ्राय जेबो खरसा लाया गोसो आंनि रिल्स बानायबाबो भिडिअस बानायबाबो बियो आंनि गोसो आंनि न'खरनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आंनि मामा बाबा बिसोरनो जेबो आंखौ बेफोरबायदि रायफेराबो बुंफेराबो बेफोरबायदि आंखौ सापर्टसो होयो भिडिअ बनायनाया नोंथाङा बुंनो थाखाय जेबो गोनांथि गैया आरो आंखौ बे नोंजों बुथार जानो नोंजों खर' बुख्रुब जानो आङो बे संसाराव जोनोम लायाखै मिथिबायना नों सासे बेफोरबायदि खर' बुख्रुबनो हानाय मानसि बुथारनो हानाय बा नोङो सासे मोसानि गियानसो नोङो मिथिबाय मानसिनि थै सोबग्रा मानसिनि गियान गैया नोंनियाव जानो हागौ नोङो निसायाव थाग्रा मानसिफोरासो बेफोरबायदि मानसि बुथारनाय मानसि जानाय खर' बुख्रुबनाय बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनो हायो मिथिबायना प्रितम नार्जारी जुदि नोंथाङा मानसि बुथारनाय मानसि बुख्रुबनाय बेफोरबायदि बुंनाय बाथ्राफोरखौ गियाखैबा नोंथाङा जेथिया दालि मोनजागोन अब्लासो मिथिगोन दालि मोनजायैनि सिगां बेफोर बाथ्राखौ बयबो बुंनो हायो नाथाय सालाय दङ होननानै गासै बाथ्रा गिलु बालु बेफोरबायदि गेदेर मानसि बुथारनाय मानसि बुख्रुबनाय खोथाखौ बुंनो हाया मिथिबायना प्रितम नार्जारी बिथाङा प्रितम नार्जारीया आंखौ उदालगुरियाव फैनानै लोगो हमफैनो नागिरदों आरो आंखौ लोगो हमफैनानै जोंनि न'खराव फैनानै आंनि बिमा बिफानि सिगाङाव आंखौ ड्रेस खुनानै लं थं बुगोननो बिथाङा फैबानो जाबाय जेब्ला जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैबानो जाबाय आंखौ खबर हरबानो जाबाय फन नाम्बार गैयाबाबो आंखौ मेसेन्जाराव बुंबानो जाबाय आं फैदों नोंसोरनि डिस्ट्रिक्टआव आंखौ लोगो हमफै होनबानो जाबाय आंथ' गिया आं मानो गिनांगौ जाखो आं नोंनिथ' जेबो जाना लायाखै नोंनि नाम मेनसन खालामनाथ' आङो दिनैसिम भिडिअ लाबोफेराखै नोंथांखौथ' आं सिनायाबा आंनि फ्रेन्ड लिस्टआवबो नों गैया आंनि फलोवार्स जानो हागौ आंनि भिडिअफोरखौ नायो खिन्थु आं नोंखौथ' सिनाया नोंबोथ' आंखौ सिनाया ससियेल मिडियायावल'सो थुयो जेब्ला आंखौ बुथारनो जेनेबा आंखौ बुनो आंखौ खर' बुखावनो गोसो जोंनि उदालगुरियाव फैगोन अब्लानो आंखौ खबर हरबानो जाबाय आङो उदालगुरि टाउनाव थांगोन आरो आं नोंखौ लोगो हमहैगोन आं गिया रावखौबो आं रावनिबो जाना लायाखै नों आंखौ फरायहोनाङाखै नों आंनो गाननाय जोमनाय बेफोरबायदि गासैखौबो होनाङाखै आरो नों मोनसे खोथा बुंदों मोदोम फानै नोंथाङा ड्रेस पार्टि गानोबालाय होननानै बुंदों मा नोंहा आंनि थाखाय प्रुफ दङ नामा माबा भिडिअ रेकर्ड दङ नामा सोरनिफ्रायबा खोनादों नामा नोङो बेफोरबायदि आंखौ मोदोम फाननानै ड्रेस पार्टि जायो होननानै जेब्ला नोङो आंखौ बुथारनो बा खर' बुख्रुबनो बेबायदि खोथा बुंदों जोंनि उदालगुरियाव फैगोन अब्ला आंखौ खबर हरबानो जाबाय प्रितम नार्जारी आं थांगोन आं ना होननानै बुङा आं नोंनि खाथियाव थाहैगोन बा आं नोंखौ नायहैगोन नों आंखौ मा खालामनो जाबाय जेथिया नों आंनि सायाव दाय मोनदोंब्ला बा आंखौ सिनाय मोनमारोब्ला आं नोंनि माबा मोनसे जादोंब्ला आंखौ बुथारनो हागोन मिथिबाय बेखौहाय बहा लगायनाय जायो जे नोंथांमोनखौ दिन्थिना होनोसै बेखौहाय लगायनाय जायो नै बे नुबायना नोंथांमोना बे जाबाय ब्लेजार माने कुट ना जे बेखौहाय जे जायनोखि अफिसाव थांग्रो नालाय जे बिथांमोना
जे एसे पुरा साफा गोदान गोदान किउट किउट नुनांगौ ना ड्रेसा एसे समायना रमायना नुखानांगौ नालाय जे बेखौहाय जे ड्राइ क्लिन जे बेखौ खालामनो थाखाय बिथांमोना फैयो जे बेखौहाय ड्राइ क्लिन खालामनाय जायो गांसे सार्टआव जे ब्लेजाराव 220 लानाय जायो जे बेखौहाय माने बिदि कागज टुक्रा बेयावहाय नम्बरखौ लिरो आरोना नै बिदि बिदि ओमफ्राय बिथिं नम्बर नुदोंना नोंथांमोना बे नम्बरखौ बे सुरनि बिदिहाय बेयाव लिरनानै बेखौहाय बिदि खिथाबनाय जायो नोंथांमोनखौ दिन्थिना होनोसै आरोना नै बेखौ अलरेडि लगायनाय जाबाय नों बेखौ बिदि खालामनानै नैबे जाबाय कागज बिदि खालामनानै बेयाव नै बेखौहाय बिदि खालामनाय जायो